माने एसे उइनाय नोंसोरलाय आयै अना फाना हाय से आयै आयदै से हाय अना फानानो आयै सना गाननो गोसो गैयाबाबो सना गानो हाय सनायाबो इसां गोलाव आयै आबा सना सनाया गोदोर जाबाय दा हाय अना फानानो आयै आइ सना होनलायगौमोन सोरबा हाय ओइथिं माबा एसे बेमफोरनि बायदि जाबाय दां गाबनोबो रोङाखै माथो मोसौआलाय माननायसो मोनदोंदां नुलिया मा होनदों खादोंसो नाङाब्रा बेयावलाय थाव एसे होनांगौमोन साला बावगारबाय थाङाखै बे गानथि गोनां आरो बहा थांगोन बियो मोनाखै माने धंस' खालामखानायनि मथलबखा दोहैयो एजारा मा बुंदों खोनायाखै नामा ओइ खोखियाव जाबाय ओइ र बेनो सना बेनो माला जाबायलै बेहा नानि ओइ गासो नङा दां गाइखेर सेरनायाव खाग्रासो इयो खिथुथिं दोलालायलायबाय बाला